गिबियाव बे बेंटल बाजारनि जानानै नोंथांमोन बयबो रायजो राजानिसिम जोंनि बाजारनि जानानै गोबांथार अननाय आरो सिबिनाय रायजो राजानिसिम आं बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि बे जेनाखि बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन बिसा चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिया जेनाखि डिसिसन लादों जों मोजांखौनो मोनदों। जोङो बेवहाय गनायथि दङ। जेनाखि बावैसो सिगां दुखुनांथाव बे जाथाया जानानै थांबाय, जाय बिथांमोना दिनै गावसोरखौ दिनैहाय माने फोजोबना लानो गोनां जाबाय, बा बिथांमोना दुखुनांथावै माने मोनसे एनकाउन्टारावहाय थैनो गोनां जाबाय। बिथांनि थाखाय जा माने हायो बेबायदि नोंथांमोना खस्थ' खालामनानै दिनैहाय जेनाखि सिद्धान्त लादों बिनि सायाव जोबोद मोजां आङो मोनदों। दा बे जाय बिथांमोना थैनानै थांदों जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांनि थाखाय जा हायो बेबायदि मोनसे डनेसन मोनसे कालेक्सन खालामनानैहाय नोंथांमोना खस्थ' खालामनानै नोंथांनि बे कमिटिनिफ्राय बिथांमोनाहाय हरनो थाखाय आवगायदों। बिनि सायाव जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा बेखौनो जोंबो हास्थायदों। दा आं बेंटल बाजारनि जानानै आं बेखौनो बुंनो सानोदि बेबायदि खामानि मावनायावहाय जों बयबो थुलुंगानाय होनांगौ आरो जों मोजां मोनो। आरो जों दिनै बे बेंटल बाजाराव नोंथांमोना जि उद्देश्यखौ लानानैहाय खामानिखौ मावनो आवगायदों बियो जोबोद मोजांनि बाथ्रा। बेखायनो नोंथांमोननिसिम बे खामानिखौ मावनायाव जोंहा जेबो हेंथा आरो उसुबिदा गैया। नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै जि हायो नोंथांमोना खस्थ' खालामनानै दा बिथांमोननो जि डनेसनखौ होनो नागिरदों दा बेवहाय जोङो नोंथांमोननो आलाव जोङो होनाय जादों आरो बेयाव गोजोननाय मोनदों। आरो नोंथांमोननो साफ्रोमबो जोङो साबायखर बावदों। आरो जाय व्यक्तिफ्रा दिनैहाय गाव थैनानै थांबाय बिथांमोना जाहाथे बिसोरनि जिउमायाबो आलो गोजोन सोरगोआव थाहैथों आरो जेसेबां जोङो हायो बेबायदि जोङो सहाय आरो मददखौ जों खालामनांगौ होननानै जों मिजिंथियो। आं बेखौनो बुंबाय। आरो बे जोंनि बेंटल बाजारनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो बेयाव बाजाराव जेनाखि जोंनि रायजो राजा जेसेबांनाखि सुबुंफोरा बेयाव दखान बाजार बिदिनो गोबां बिजनेस बा बिदिनो बाजार खालामनानै दङ, नोंथांमोनखौ आङो खावलायनो सानदों दि जोंनि बेंटल बाजारनि जानानै साफ्रोमबो बे दुखुथिया न'खरनि थाखाय जि खामानिखौ मावदों, जि बे बक्स डनेसनखौ लानानै दिनै खांदों, बेयावहाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बिथांमोनखौ नाहरनानै साननानैहाय आङो डनेसनखौहाय जा हायो नोंथांमोना गोसो खुसि हरनो थाखाय जों बाजारनिफ्राय जानानै नोंथांमोन बयखौबो खावलायनाय जाबाय। 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन। गिबियावनो आं चिरां जिल्ला बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन जानानै बेंटल बाजारनि नेहाथारि आरो आफादगिरिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। जों जि थांखियाव फैदों बे थांखियाव जोंनो मदद होनायनि थाखाय। लोगोसेयै जों थांनाय दाख्लै 21 थारिखआव साननैसो सिगां मुंख्लं जालांनाय जोंसार मोसाहारिनि न'आव जों थांखांबाय। आरो दिनैनि उद्देश्यआ जाहैबाय बेजोंनो लोगोसेयै सासे इनायै आरो एनकाउन्टार जाबावनाय जनक कुमार ब्रह्मनावबो जों गाबोन थांनायनि थिरांथा लादों। थारैनो बियो जोंनि थाखाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा। जों जेब्लायबो हास्थाया जोंनि बर' समाजावदि बेफोरबायदि आरो मुंख्लं जालांनाय आरो एनकाउन्टार जालांनाय आरो सोरनिबा खाफालनि गोजा सिन्दुर आरो खेबसे फिर आरो गोमोर जाफिननायखौ जों हास्थाया। आरो सोरबा बिमानि मोदै गनायखौ जोंनि बर' समाजा दिनैनि दिनाव जों बिदिखौ हास्थाया। जों सानो अरायबो गेरेमसा हारि दानो आरो जों सानो अरायबो खौसेयै थांना थानो। बिनि थाखायनो जों माब्लाबाबो हास्थाया दि फिर आरो खेबसेबाव जोंनि बर' समाजावहाय बेफोरबायदि जाहाथे इनाय अनागारि जिउ गोमानाङा। निस्सय थारैनो जों बर'नि अलखदाव जेब्लायबो चिरां जिल्ला बर' सिनेमा आर्टिस्ट जानानै जों जेब्लायबो गसंगोन आरो हारि जानानै जों थांनानै थानायाव जाथिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय अरायबो जों थियारि जागोन। आं बेखौनो खावलायगोन गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो बुंगोन जाहाथे दाख्लैसो जानानै थांनाय फेक एनकाउन्टारावहाय जाय बिथांमोना इनायै जिउ गोमालांबाय, नाथाय बिथांमोनाथ' जिउ गोमालांबाय, नाथाय माखासे जिउ गोनां थांनानै दङ। जाहाथे बिथांमोननि थाखाय रायजो राजाफ्रा एसे एनै मदद होयो
आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन।